गुबै थांखियानो जादों 17 बोसोर जालांबाय जोङो गुबुन हारि जेरै नेपालि, राजबंसि, सत्रधर, आदिवासि बायदि बायदि हारिफोर बेफोरनि मोनथाय होननायखौथ' दा बाद दोनबाव, बर'जोंनो खुंजानाय बिटिआर थामहिनबा आगुनि बिटिसिनि दैदेनगिरिफोर, जाय दैदेनगिरिफ्रा बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफोर, बिथांमोना जोंखौ हानि मोनथायनिफ्राय गोजान खालामनानै दोनदों। 25 अक्ट'बरनिफ्रायनो जोङो मोनसे हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लादोंमोन। नाथाय जोंनि 14 नं चिरांदुवार कनस्टिटुयेन्सिनि प्राइमारिफोरा बिराद गिदिर गिदिर जानायलाय जोङो साइकेल हान्थिनायनि हाबाफारिखौ लादों। मानोना आथिंजों हान्थियोब्ला हान्जा सुरनायनि हाबाफारिखौ जों फोजोबनो हाया। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जादों, दिनै जों जा प्राइमारियावहाय हान्जा सुरफैदों, बे प्राइमारिया लामा बिथिङाव एबा हान्थामेला बिथिङावहाय जोबोद गाज्रि, जायनि जाहोनाव जोङो साइकेल हान्थिनाय हाबाफारिखौ दोननानै जोङो आथिंजोंनो हान्जा सुरनायनि हाबाफारिखौ बानायदों। बिनि गुबै थांखियानो जादों जोंनि रायजो राजाफ्राबो मेक्सिमाम जोंनि बे लाइमुथि हालामनि रायजो राजाफ्राबो गावसोरनो हान्थिनो लुबैनायलाय जोङो आथिंजोंनो ज' ज' जाजाय लासै हान्थिनायनि हाबाफारिखौ लादों। थांनाय 10 दिनाव हान्जा सुरनाय बा साइकेल रेलि लानायाव माबायदि पजिटिभ रेसपन्स मोनदों रायजो राजानिफ्राय इउपिपिएल? आं नोंथांनि मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायथिनो नागिरदों, दिनैनि दिनाव फ्राय 2000निबो बारा मानसि हान्जा सुरनायाव बाहागो लादों। आं एक्जेक्टलि बुंनो हानाय नङा, 2000निफ्राय 3000नि गेजेराव जागोन। बेखौ जोङो जुदि सानै खरि लायोब्लाबो होमब्ला जोंनिया 6000 मानसिया बावहाय मा जागोन, गेदारिं जादों होननानै जों इनडाइरेक्टलि बुंनो हायो। गथिखे मोनसे मोनसे प्राइमारियाव 4000निफ्राय 6000 जुदि रेलियावहाय बाहागो लायोब्ला मोन जि प्राइमारिखौ नायनानै जोंनि 14 नं कनस्टिटुयेन्सियाव बेसेबां सापर्टार दङ बेखौ नोंथाङा निस्सय स्टाडि खालामनो हागोन। हाग्रामा महिलारिया बावैसो थाइखाझरायाव फैनानै नोंथांखौ बे ओनसोलनि नामा, बिथाङा लामा बेसिबां दालां दं, गामि दं होननानै सोंदों नोंथांनाव, बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? आं बेखौसो बुंनो नागिरो, बेवहाय बेसेबां गामि दङ बेखौ खाम्फाजों लोगोसे हाग्रामायाथ' बुंनो हाखाया, आं मिथिगौ। हाग्रामाया 17 बोसोराव देग्लायसो प्राइमारिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टखौनो सिनायनो रोंदों, आगोल बियो सिनायाखैमोन। थाखानि दादागिरिजों मार्शेल पावारजों मानसिफोरखौ दम होयै होयै बियो राजत्व खालामबोदोंमोन, बियो गुन्दा फिसि फिसि राजत्व खालामबोदोंमोन। दिनै बिनि गुन्दाफ्राबो बेखौ नागारनानै आलाय सिलाय जाजोब्बाय। आरो जायफ्रा गु आखोनि सापर्टार बिपिएफ हान्जाफोर दङ, जेरै बिआरटिएफफोर दङ, जेरै जोंनिया एक्स-बिएलटि हान्जाफोर दङ, बिथांमोना गो आखुनि माखासे सोद्रोमाफोरा दिनै इउपिपिएलाव जोनोम जइन जाफैबाय, जायनि जाहोनाव राहा गैयै जानानै हाग्रामाया बायदिसिना बखिलाबायदों। आं मोनसे बाथ्राखौ स्पस्त बुंनि, आंनि आफाया बिजनियाव जोनोम जादों, आंनि आइया कख्लाबारिनि हासरायाव जोनोम जादों। अब्ला आं बबेनि नोंथांमोना गावनो स्टाडि खालामदो। नोंथाङा नैबे ओनसोलनि थाखाय देरहानानै थाङोबा गिबि मा खामानि मावगोन? आंनि बयनिख्रुइ गिबिसिन मावनांगौ खामानियानो जागोन हान्था मेलाखौ साब सिखोनै एबा स्ट्रंलि जोङो मोनफ्रोमबो गामिखौ राजा लामाजों सरजाबहोनाय। नैथियाव जोंना जेरावहाय इक'नमि बेकबनानो जादों एग्रिकालसार, एग्रिकालसारखौ जौगाहोनाय आरो मोनफ्रोमबो न'खरावनो सोलोंथाइनि जोंनि जा आलारि बाथि बे जोंनांगौ, बेफोरनो आंनि गुबै मावनांगौ खामानि। हाग्रामा बिथाङा आरो बुंलांबावदों बे ओनसोलाव हानि पाट्टा होगोन होननानै। हाग्रामाया हानि पाट्टा होगोन होनदों, 17 बोसोर होगोन होगोन होननानै थगायबोदों। आरो आं बेखौ सासे मुर्ख लिडार होननानैसो बुंगोन। माबोरै मुर्ख लिडार होनगोन? एकर्डआवहाय लायनो बिथाङा होनदों जोंहा इभेकसन खालामनायनि दफा मोनसे दंफायो। नोंथांनि गेजेरजोंनो आं बेखौ खावलायदों, बिथाङा सासे रियेल लिडारब्ला बबे दफायावहाय इभेकसन खालामनायनि बाथ्रा दङ नोंथांनि मिडियानि गेजेरजोंनो बिथाङा बुंथों, आं बेखौ चेलेन्ज खालामो। मानोना जोंना इभेकसननि बाथ्रा गैया, जोंना लुखांफिननाय दाखांफिननायनिसो बाथ्रा दङ, जायखौ होनो जोङो इमप्लिमेन्टेसन।